Sara tumasi sade sisana jora sofekha basada jora sofekha basada jora sofekha মহারাজা প্রদ্যোৎ বিক্রম মাণিক্য দেব বর্মা চিনি ও হাবুবাগ্রা বনে আচাইমানি ব্রুই চিব্রুই তিনি ৪৪ বছর রংখা আচাইমানি বনে আচাইমা সাল ও আচাইমা সাল जों হাতে নাঙै চিনি बर' ও হাবুবাগ্রা 184 জন রাজানি थै दावफोरनि यरि दंमोननि जों बनो जतन हामजागौ बागै बनीश्वरी हामिया बनीश्वरी तेबो गाहाम दंना बागै इब्रा सारनि गाहाम हामिया नायखलनानै बागै जों जतन सारा त्रिपुरा चिनि गोबांमा चिनि इब्रा मथानि YTF PWF PEF जत मथानि दै साइजों के बाक्सा कोनो पलिटिकल पार्टिया तो फानो बुवाग्रानि आचाइमा सानो बुवाग्रानो विस खायो बुवाग्रानि साका हाम दं दिनो विस खायो आभाइकेनो जों दिनै बुवाग्रानि दागे मुंबाय लुगुरमनो चुबामो गरै बिग्रा रत्न माथे मानैया रत्न अब्दे रत्न जों बाहायके चुबाय मान आबादनि बागै चाचोलै दिनै मंगिया गामि साक नायनगो खायो आरो जे रुगि दंनाय पेशेन्ट दंनाय रत्न जों जे मान माने जों केक र थाइलिक र आखर बागलायखा बरनि साक हामरनो जों सोंनि लेखाफोराव बाहाय दंबाय हायनि खालामनानै बुवाग्रानि आयु लक्थन के बनी साक दाखि दाखि हामी बासा थांबाय
डक्टर बुबाग्रानि आसेमानि दिननि सालो जोंबो जतन माने खाफुलाय जों माने जों बुबाग्रानि बागै जों बिसखायो जे बुबाग्रा अनेक गाहाम दंथ' बिनि शरीर ताड़ाताड़ी गाहामथ' जों जतन मानसुते दिनै मंगलगड़ इसारनो जों माने अनेक हामबाय याफोराव दिनै हस्पिटाल थायो दिनरनि जे उनका पेशेंट रंनो थायो जोंनो माने एटलिस्ट चामानि बागै गाहाम चामानि राव थाया फैगलांखा ओमफ्राय अबनो जों जे माने जों बुबाग्रानि आसेमा सालाबो जों दिनै निजिनि जातिनि बागै न गाहाम खायना बागै जों आपि मनोभाब तुइनो जों र दिनै खायलै र अति अ खायमानि काम खायमा बागै आं सारनोबो अनेक माने हामबायाफोर ते जारा दिनै र खायनाय राव जतन हामबायाफोर जे तिन बागै वान सुगार न र जे हस्पिटालनि जे पेशेंट रं दङ गरंनि गाहाम मोनसोगै खाय याखामा बागै गाहाम चामुं राव बागै हामबाय फोरोंगिरिफोर हामबाय